गेटआ ओरैबायदि आरोना बाहेरनि गेटआ नै सुपार हिट खा जोंनिया मानगोनां प्रेसिडेन्टखौ खिथिनो आं देन्जार मावथि जोंनिया इसे नायलाय फंबाय मान गैयिनो आरो मावथिखौ खिथिगासिनो आं फंबाय मावना हो मोजाङै हुनां मेम'रि इफोरो मावथिगोन जा इसोरो क्रिसमासनि डेक'रेसननि खामानि सोलिबाय थादों दिनै मोनाव मानानो जासिगोन जों डिसेम्बर 10निफ्राय 1 मान्थथ' जायाखै डिसेम्बर 10निफ्राय मावदों आरोना फंबाया जोंनिया टिकटक लागायगासिनो खस्थ'जों थान्दाबाबो खस्थ' खालामदों बिथाङा आरो इथिं सासेया गेटनि डेक'रेसन खालामदों जोंनि गेटआ माबायदि नै माबाबा खिथिसिगोन आं मोजां खिथिसिगोन आरोना दायो बानायगासिनो ना एसां तिरपाल हारि आरो तक्ता हारि दोङो ना बेखायनो मोजां नुवाखै बेखायनो उनाव खिथिगोन आं औवानिसो होदों औवाखौ सैनानै बेयाव कालार होदों आरोना नै सावना होदों बाङाय आरो लामासिं माबायदि होदों खिथिनो आं र' औवा गायनानै बल बायदि नै बेखौबा मा होनगोन मिथिला आं बेखौ सोना होदों आरो टिकटक होना होदों ओमफ्राय नैबे वाल जिंबो टिकटकखौ साजायदों मानसि इसां गैयिखायनो जों इसां मोजां डेक'रेसन खालामनो हायासै देग्लायनि गेटखौ जा जिखि जाया थेवबो बानायदों क्रिसमासनि मुङै नै मोनाव माबायदि जोङो जोबोद समायना नुखायो टिकटक जोंनायखौ मोनावबा फुरा लाव बिसां बनायनाय जादों देग्लायनि गेटखौ नै जोंनिया डेक'रेसनखौ मैया मोनाव जोबैखाय सानाव डेक'रेसन खालामनाय जादों नै जाथावना जागा जाखाबायलै रसखौनो होनां जाथावना जाखादों दा माबाया जाबाय डेक'रेसना जाजोब्बाय नै सुपार हिट जाबाय आरोना सिङावबो डेक'रेसन खालामनाय जादों बाहेराव जेरै बेबायदि खालामदों आरोना मोजां मावना हो दिनै फिनिशिं नैबे आंनि बिदा नैबे बिनानाव बे फंबाय ओइ सासे फंबाय ओमफ्राय नैबे बिदा बिराद हारामि बे बिदायाबाबो देग्लायनि क्रिसमासनि डेक'रेसन खिथिदों आं नायना समायना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो गलामाखानि गेटखौ